हेलो लोगोफोर बराय हरबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो मोनसे ओरैबायदि इम्पोर्टेन्ट टेक्निकेलनि टिप्स होनो नागिरदों स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोना जुदि गावनि फट' भिडिअखौ जुदि सेबैनो लाखिनो गोसो एबा गावनि फट' आरो भिडिअ एबा नोंथांमोननि डकुमेन्ट्सखौ जुदि गावनि मबाइलनिफ्राय गुबुन मबाइलाव थाबैनो मोननो लुबैदों अब्ला बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फुरा क्लियारैनो फोरमायना होगोन माबोरै नोंथांमोना बे खामानिखौ मावनो हायो अब्ला लोगोफोर जों भिडिअखौ जागायनोसै जागायनायनि सिगाङाव जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अब्ला अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला मानोना बे चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो टेकनि भिडिअ थाबैनो होबाय थायो अब्ला लोगोफोर जों भिडिअखौ जागायनोसै बेनि थाखाय नोंथाङा गुगोलाव थानांगोन बेनि उनाव ड्राइभ थायोना गावनि मबाइलाव गुगोल ड्राइभ थायोना बयनि मबाइलावबोथ' गुगोल ड्राइभ थायोना नङा होनब्ला लोगोफोर गुगोलाव थुदो बेहाय ड्राइभआव थुदो बे ड्राइभआव थुनानै जों बेहाय सेबैनो लाखिनो हायो आरोना नोंथाङा जुदि बेहाय फट' दोनो अब्ला नोंथाङा गुबुन मबाइलाव बे गावनि इमेलखौ जुदि सुनानै गावनि इमेलखौ सालायनानै बे गुगोल ड्राइभखौ जुदि अन खालामब्ला नों जेसेबां बेहाय फट' दोनो बै मबाइलाव मोननो हायो आरोना जोबोद मोजां आरोना बियो आथिखाल नङा बियो गोदोनिफ्रायनो सोलिगासिनो दं जाय बिथांमोना मिथियाहाय बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनां होननानै सानो आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय बियो जोबोद गोनां मानोना स्टुडेन्टफोरनो बे जोबोद खामानि होयो मानोना स्टुडेन्टफोरा ओजों थांब्ला माने बेहाय जुदि आपल'ड खालामना दोनोब्ला नोंथांमोननि डकुमेन्ट्स एबा नोंथांमोननि फट' फाइलफोरखौ जुदि नोंथांमोना थाबैनो बेनिफ्राय मोननो हायो जुदि नोंथाङा बेहाय आपल'ड खालामना दोनो आरोना आपल'ड खालामनो थाखाय नोंथांमोना बेहाय प्लास अप्शन दंखायो बेहाय प्लास अप्शनाव थुनानै नोंथांमोना आपल'ड खालामनो हायो गाहायाव प्लास अप्शन दंखायो बेहाय प्लास अप्शनाव थुनानै नोंथांमोना गोरलैनो आपल'ड खालामनो हायो आरो बेहाय थ्रि डट थुनानै जों रिसेन्टआव थायो रिसेन्टआव मोननो हायो बेनि थाखाय नोंथाङा प्लास अप्शनाव थुनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना बे आपल'डआव दंना आपल'डआव थुदो ओमफ्राय गोसो बायदियैनो बेहाय मोनसे जाय फट'खौ नों बेहाय आपल'ड खालामनो गोसो बेहाय थुना होदो आं बे फट'खौ आपल'ड खालामनो नै ओमफ्राय एलाउ थुनांगोन नोंथांमोना एलाउ थुदो एलाउ थुनानै नोंथांमोना बेहाय फैबाय नै ओमफ्राय नोंथांमोना थ्रि डटआव थुनांगोन गोजोन थ्रि डटआव थुनानै नोंथाङा रिसेन्टआव थुदो रिसेन्टआव थुनानै बेखौ खनसे क्लिक खालामना होदो आपल'ड खालामना होदो अब्लानो बेहाय दसे आपल'डिं सोलिगासिनो दं बे आपल'डिं सोलिखांनायनि उनाव नोंथाङा बे जुदि कमप्लिट जायोना अब्ला बेहाय नों लाइफ टाइमनि थाखाय बियो थायो आरोना बेहाय थाबाय नै बेहाय जों बेखौ नैबे फट'खौ आपल'ड खालामदोंमोन बेयो थाबाय आं गोसो बायदिनो बे फट'खौ जेरावखि जाया थाङा मानो जुदि आंनि इमेलखौ गुबुननि मबाइलाव मोननो लुबैदोंब्ला जुदि बे फट'खौ जुदि गुबुननि मबाइलाव मोननो लुबैदोंब्ला आं इमेलखौ बेहाय इउज खालामदो इमेलखौ सोना होदो सालायदो अब्लाना आं बेफोर फट'फोरखौ मोनजोबगोन आरोना बेबायदिनो जुदि नोंथांमोनाबो बेफोरबायदि खामानिखौ एबा बेफोरबायदि टिप्सखौ खालामनो गोसोब्ला नोंथांमोना बेहाय प्लासआव थुनानै नोंथांमोना जा फट' भिडिअ दं बे फट' भिडिअखौ नोंथांमोना बेहाय माने आपल'ड खालामना दोन अब्लानो नोंथांमोना गुबुननि मबाइलाव नोंथांमोना फुरा क्लियारै मोननो हागोन आरोना बेयो जोबोद मोजां आदब आरोना नोंथांमोना गावनि फट' भिडिअखौ गुगोल ड्राइभआव सोना दोननानै फट' भिडिअ डकुमेन्ट जेसेबां नोंनि इम्परटेन्ट दङ बेफोरखौ नोंथांमोना गुगोल ड्राइभआव सोना दोनदो बेयो सेफ दै फुरा सेफ बियो नोंथांमोना सोना दोनदो सोना दोननानै नोंथांमोना जुदि गुबुननि मबाइलाव जे मालाबाथ' मबाइल लाया बेबायदि जायोना इमारजेन्सि खामानियाव जुदि नोंथांमोना फट' भिडिअखौ गुबुननि मबाइलाव डकुमेन्ट्सफोरखौ गुबुननि मबाइलाव आसखानो गोनांथि जाना फैयोना ओजों थांनायफ्राव आसखानो गोनांथि जाना फैयो अब्ला बेहाय सोना दोनब्ला नों थाबैनो गावनि इमेलखौ बेनि मबाइलाव सालायनानै नोंथाङा थाबैनो माने बेफोर फट'फोरखौ नोंथाङा नांगौ डकुमेन्ट्सफोरखौ मोननो हायो आरोना स' जोबोद मोजां आरोना बेफोरबायदि खामानिखौ मावनो रोंनांगौ आजिखालिथ' बयबो टेक्निकेल जुग बयबो मिन्थिखायो अब्ला लोगोफोर भिडिअआ बेसेनोमोन नोंथांमोननि थाखाय आं बेबायदिनो भिडिअ आपडेट होबाय थायो आरोना मोजां टेकनि भिडिअ आपडेट होबाय थायो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बयनिख्रुइबो गिबिसिनै मोननो थाखाय अब्ला लोगोफोर भिडिअआ बेसेनोसै बाय लोगोफोर थेंक्स फर वाचिं